बिरुद्धै सयटा हारिखौ ट्राइबेल सिदा होनो नाङा। जोंनि माखासे लिडारफ्रा बुजिया सोमजिया बुंदोंखाय आं बुजिनो नाङा। थाखानाय ट्राइबेलफोरनि जेबो खयखथि जाजासिम फैयोब्ला आपत्ति गैया होनना बुङो। मा खोथा? खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। मैयाहाय क'क्राझाराव ग्रीनफिल्डआवहाय बाथौ धोरोमनि मोनसे प्रग्राम जादोंमोन। बावहाय सानसे मैया दंमोन बावहाय। थ' बावहाय थाहैनायाव BPF दोलोनि चिफ हाग्रामा महिलारि सारबो दङमोन। लोगोसे आरो फ्रेश मोसाहारि वाटार रिसोर्सनि EM फ्रेश मोसाहारि सारमोनबो दङ। आरो लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरबो दंफायोमोन। जोबथारनायाव सार सानसुमा खुंगुर बसुमतारी सारनिबो माखासे स्पिच होदोंमोन। बावहाय मोजां मोजां बाथ्राखौनो होनदों, गाज्रिखौनो सोरनिबा थाखाय गाज्रि जाहैनो हागौ दे, सोरनिबा थाखाय मोजांबो जानो हागौ। बाथ्राया जाहैबाय मा 20 मिनिटसो जागोन सार बाथ्रा बुंनाया। आंनाव मोनसे भिडिअ क्लिप लादों 9 मिनिटनि दङ। 9 मिनिटनि गेजेरावनो ST नि बाथ्राया ओंखारहैदों। ST होनायनि खेथ्रआवहाय ना, बेथ' ST होनो नाङा होननानै बुंखाथारदों। सिदा खोथाखा आरो नंखागौबो, ST खौ होनोबो नाङा, जानोबो नाङा। दा बुंहरलायदोलाय नोंसोरना ST फानग्रा ना, बेफोरबायदि ST होनांगौ होनना NOC होग्रानि बंसफोर ना, बेफोरबायदि आरोखि। मस्ट वेलकाम बिथांमोननिसिम। बाथ्राया जाहैबाय बिथां सानसुमा खुंगुर सार बुंनाय बायदिब्ला होनो नाङा, मोजांनि बाथ्रा। बिथाङा बुंबावदों आरोबाव गासैबो बर'नि दैदेनगिरिफोरानो होनो होजानायखौ बाजादों आरो होनो नाङा होननानै गसंनांगौ होननानै बुंदों। सारनिसिम बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनि थाखाय रोजा रोजा थेंक्स बावनाय थाबाय। लोगोसे आरो जों बेफोरबायदि दैदेनगिरिखौ जों भबिष्यतआव मोनगोन ना मोना, दिनैहाय बिथांमोननिफ्रायबो जों सोलोंनांगौबो दङ होननानै आं सानो। दानि लाइमोनफ्रा दा बिनावहाय सोर साबेसे लाइमोनफ्रा सोमावसारग्राफ्रा एडभाइस लाहोयो बा सोंहोयो बा रायलायहोयो, मा खोथा सोंहोयो, मा रायलायहोयो ना, बेफोरबायदि। जेब्ला मानसिया रुंसारि जागोन अब्लाना उमुक सार जेरैबायदि खनेन्द्र ओरै खनेन दैमारि ना माबा सासे सारमोन, बिबो फरायसा आफादनिफ्रायनो फैबोनायमोन, फरायसा आफादाव सोमावसारबोनायमोन। नाथाय जों सोरनिबाफ्राय दासिमबो खोनायो उमुक सारासो बेफोरबायदि। नाथाय जोंनियाव रावबो बेफोरबायदि सानसुमा खुंगुर बसुमतारी सार ना, बिथांमोनावबो दिनै सोंहैया। दिनै पलिटिकेल बाथ्राखौ लानानै नों उमुकसोलै होननानै दासिमबो सोरबा सोरबाया थाहैयो। आरोबाव दंबावो सासे आइजो गोख्रों, दाबो स्ट्रं एबसु हिसाबै बियो दासिमबो मोजां मोनो, गोसोजों मोजां मोनो। एबसुब्लाबो मानसिया पलिटिकेल हान्जानि दैदेनगिरि मेडाम प्रमिला रानी ब्रह्म ना, सानसे समाव मन्त्रिमोन, फरेस्ट मिनिस्टारमोन बियो। बियो आं दाखालि मेडामनि गारिजोंनो मोनसे जायगायाव गिर्जा फोथारनायाव मोनसे गारियाव ज' जिरायलांनायाव रायलायलांनो मोनदों जे रायलायलांनायाव ओरैबायदि बाथ्रा बुंलांदों। दिनै फरायसा आफादखौ माखासे दैदेनगिरिफ्रासो ओरैबायदि अबस्थायाव लांनो नागिरदों, बे टाइपनि बाथ्राखौ फोरमायदों। नाथाय फरायसा आफादाव प्रमिला रानीया बै समाव गोख्रोंनो बिबो सोमावसारबोदों दे, बिबो बिराद गोख्रों सोमावसारदों। बिनि खुगानिफ्राय 88नि बाथ्रा बुंदों बियो, 1988नि समनि बाथ्राखौ बियो फोरमायदों। आबसुआव थानाय समाव सोमावसारनो आथोबमोन, बे समाव आथोबनि सासे दैदेनगिरिमोन। आथोबनि जानानै बियो गोबां सोमावसारबोदों। अदालगुरिनिफ्राय लाना क'क्राझार नैबे माबायाव मोनसे जाथाय जादोंमोन ना बुंखायाव, बिनि सोमावसारनायनि गोलावनो बाथ्रा बुंलांदों। बिनि खुगानिफ्रायनो जों खोनादों। होनबा जों दिनै बेफोरबायदि दैदेनगिरिखौनो होननांगोन। मेडाम प्रमिला रानीनि माखासे मोनथिना थानांगौफोरखौ सोर सोंहैदों? नाथाय बेफोरखौ दा जों सोरबा सोरबाया बुंलायगोन। जेब्ला दाजाथों, गोरायनो थाथों आं मेडामखौ इसोरनि सायाव आर'ज खालामो। जेब्ला रुंसारि जागोन अब्लानि समाव उमुक मेडामासो बिदि मोनथिगौमोन। बिनि जेबो
माबायनो थानाय नङा नाथाय सोमावसारनायनि बिथिङाव रायलायहैनाया मोजां सोंनाया मोनथिना लानाया मोजां होननानै आं सानो दिनै सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि सारमोन बायदिखौ गोबाङानो गोबां बाथ्रा लिरहरो मोनथिनांगौआ बेनियावनो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बाथ्राखौ बेबो मोजां फोरमायनो रोंगौ प्रमिला रानी मेदामाबो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बाथ्राखौ मोजां बेखेवनानै मोजाङैनो फोरमायना होनो हायो माब्रै जाथाय जाया बेफोरनि बाथ्राखौबो मोजाङै खेंफोरथि होलांदों मेदाम प्रमिला रानीया ओंखायनो आं खावलायगोन जायफ्रा सोमावसारनाय बिथांमोनाव एडभाइस लानानै नङा होनबा नोंथांमोना साननो नाङा जे बै समनि सोमावसारनाय दानि सोमावसारनाय बहुद आलादा होननानै नंगौ जों मानिदों बै समनि सोमावसारनाय दानि सोमावसारनाय गेजेर खलबनि सोमावसारनाय गोबां फारागथि दं दानि सोमावसारनाय गोबां फारागथि दङ बेफोरबायदि फारागथिया मानो थाया जानो थाखागोन दाथ' आरो नों मबाइल बायदियानो नेटफोर बायदिनो 5G ओंखारलायलांबाय बिदियाव आरो मानो माबा जाया जानो जाखागोन बाथ्राया जाहैबाय मा 6टा हारिनो सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिनि बुंनाय 6टा हारिनो जोंनि दैदेनगिरिफ्रा सासेल' नङा सिसिट'वानिफ्राय बाथ्राखौ लानानै बुंदों सिसिट'आबो होनदों दिनै ट्राइबेल संघआबो होनदों दिनै फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्राबो बुंदों UPPLनि दैदेनगिरिफ्राबो बुंदों BPFनि दैदेनगिरिफ्राबो बुंदों मा बाथ्राखौ बुंदों नाथाय बे बाथ्राखौ बुंदों जे सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि सारा जे जों 6टा हारिनो जों ST होनायाव फाजाया नाथाय जोंनि थाखानाय जायफोर ST बिथांमोननि मोनसेबो खहा जानो मोना बेखिनि बाथ्राखौ बिनि अनगायै सोरनोबा ST होनायखौ जोंहा बुंनांगौ जेबो गैया बुंदोंना बुङाखै मेन बाथ्राया बेबो ना दिनै NOCखौ जों खुगाजों बयबो होदलायबाय थादों मानो होआखै दिनै सोरबा BPFआल' NOC होदों सोरबा सासेया होआखै UPPLआ होआखै बै होआखै खुगाजोंनोथ' जों दिनै सोरबा राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफ्रा बा बिदिनो गुबुन दल संगठननि दैदेनगिरिफ्रा दिनै NOCखौ होदों मानो होदों खुगाजों होनो नाङा होआबा होआ जों STखौ जा होआ मानो जोंहा थाखानाय STआ दिनै गोबां खहा जागोन बेखिनि बाथ्राखौ मानो बुंनो हाया रावबो दैदेनगिरिया दिनै बेखिनि बाथ्राखौ बुङा जेब्ला टकश' मालाबा सावरायहैयोब्ला ओरैबायदि मोजांल' बाथ्रा बुंना फैयो बहुत बिराद ओरैबायदि मोजां स्लिमनो माने जायफोर थाखानाय STफोर बिसोराव जेबोआनो दाय गैया बेफोरबो मोनफा उइक पइन्ट होननानै आं सानो दा जायफोर दैदेनगिरिफोर सावरायहैयो बा सावरायहैनाय बै सावरायनायावबा मा सावरायो बुंनायावबा मा बुंफैयो माने एसे दाउटआ थायो दाउट जानानै थायो बेफोरावबो मा सावरायना फैखो रायजोनि सिगाङाव दिनै मा बुंफैखो मा खालामनानै होफैयो नङा होमबा बेफोरबायदि थ' दिनै सानसुमा खुंगुर सार बैसोमुथियारिनि बाथ्रा बुंनायखौ आं गाज्रि मोना मोजां मोनदों सोर मा साना बे बिथांमोननि बाथ्रा नाथाय जोंनि दैदेनगिरिफ्रा सोरबा सिसिट'वानिफ्राय ट्राइबेल संघनिफ्राय आबसुनिफ्राय बा गुबुन दल संगठन राजखान्थिनि सोरबा UPPL सोरबा BPF सोरबा माबा हेन टेन नङा होमबा गुबुन दल संगठनफोराबो बेफोरबायदि बाथ्राखौ बुङाबा मोजां जागोन होननानै आं सानो ST मोननाय मोनिनि खेथ्रआवथ' बाद हो STआथ' सोरबाया मोनथारनांगौ सोरनोबा होथारनांगौ आंहा बेयाव एकमत नङा माब्लाबाबो एकमत नङा दिनै ST जुदि जाहैयोब्ला जोंहा नंगौ जोंनि भबिष्यत लाइमोनफ्रा एसेब्लाबो फावसायनानै थागोन गासैबो बिथिंनिफ्रायबो दिनै राजखान्थिखौ लानानै सोरबाया गोबां बाथ्रा बुङो नों ST फानग्रासो नों NOC होग्रासो आं बै बिथांमोनखौ बुंगोन बै सुबुंफोरखौ बै व्यक्तिफोरखौ बिथांमोना अगियान बुरबक सब समाय सोरखौबा माबा मोनसे खालामनाय सोरबा माबा मोनसे बाथ्रा बुंनाय ना बेफोरबायदिखौ जायनि जाहोनाव दिनै गुबुन ट्राइबखौ बायदि रोखोमनि आथिं सिङाव दोनगोन मागोन बाय हेन टेन बाथ्रा बुंनानै दिनै मानो बेफोरबायदि केस होजाला बायनांगौ जाखो दिनै बर'फोरखौबो दिनैहाय सासे आदिबासिया दिनैहाय जोंनि आथिं सिङाव थानांगोन उमुक हारिया बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै दिनै जोंनि बर'नि माखासे गोख्रों दैदेनगिरि होनांगोन बिथांमोनखौ बै सुबुंफ्रा दिनैहाय बे आदिबासिनि सायाव FIR होनायखौ जों नुनो मोन्दों आं बेस्ट मोन्दों मोजां मोन्दों बेफोरबायदि बुंनायखौ जों खुगाजों बुङालाफानो बा माबायाव बुङालाफानो
ससियेल मिडियायाव बुंनांगौ ससियेल मिडियाखौ बुंबाबो मा जों दिनैहाय खुगाजोंनो माखासे बाथ्राफोरखौ बेफोरबायदि खालामनांगौ उमुक उमुक हेन तेन जाय बाथ्राखौ दिनै बुंजाथावा बै बाथ्राफोरखौ बुङाबा मोजां रागाया जोंबो दं जोंनावबो दं जोंनि गोसोआवबो दं नाथाय जों माब्लाबा हमथाना थायो जों बुङोब्लालाय माथो बुंनो हायो जोंबो उमुक ट्राइबा इदि इदिसो उमुक ट्राइबा इदि इदिसो नंगौ आदिबासि ट्राइब साहा बागान दिनै ट्राइब ना बिथांमोना बिसोरखौ दिनै बै समावहाय माबा मोनसे खामानियावसो लाबोदोंमोन ब्रिटिशफोरा लाबोदोंमोन जिहेतु बेवहाय थाखानाय हारिफोरा दिनै मावनो रोङा साहाखौ बिलाइखौनो खानो रोङामोन लेबार हिसाबै बै सुबुंफोरखौ दिनै लाबोदोंमोन दिनै मा जाफैखो मा जानो हमदों दिनै मा बिफैदों मानो नंगौ बिसोरबो दिनै ट्राइबेल वेस्ट बेंगल बायदियावहाय दिनै ट्राइबेलावनो गोग्लैयो बिसोरबो गुबुन गुबुन जायगायाव दिनै बिथांमोनाबो ट्राइबेल दिनै एसटिखौ दिनैहाय नैबावहाय जोंनि स्टेटआवबो बिफैनो हमदों मानो नों आं बै नङा होमबा गासिबो दुरबल दिनै सोरबा फरायसा आफादल' नङा सोरबा बिपिएफल' नङा सोरबा इउपिपिएलल' नङा सोरबा सिसिट'आल' नङा बै व्यक्तिफोरनावबो दङ जों मानो एसटि सार्टिफिकेटखौ माबोरै गुबुन गुबुनफोरा मोनदों आसामावनो सोरबा मानो मोनदों माबोरै मोनखो जोंनि एसटि सार्टिफिकेटखौ दिनै गुबुन गुबुनफोराथ' बहुत मोनदों माबोरै लिक जालांदों माबोरै ओंखारदों माबोरै एसटि जाखो जों बेफोरखौबोथ' एसे नायाखैना बेफोरखौबो एसे साननाया मोजां दा ओंखायनो सानसुमा खुंगुर सारा मैया जिखिनि स्पिच होदों जाखिनि बाथ्रा बुंदों जों खुगाजोंल' एनअसि होबाय थानानै लाब गैया थाखानाय जायफोर ट्राइबेल बिथांमोननि जेबो खहा जायाजासे एसटि होनायाव जोंहा जेबो फाजाया बा जा बुंनांगौ जेबो गैया होनना बाथ्रा बुंनाया बेनो बिराद गिदिर एनअसि जानानै दङ ना बेफोरनो बिराद गिदिर एनअसि जानानै दङ दा जों बेफोरबायदिनि सायाव बाथ्रा बुंनाय लगे लगेनो उमुक बाथ्रा बुंगोन खिन्थु माथो होननानै बुंनाय गोबाङानो बुंहरदों नोंसोर गिदिर इउटिउबारनो सोरखौबा उमुक बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय बेफोरो माखासे बिथिङाव बुंनांगौ सम सफैयोबा बेफोरबायदि बाथ्राखौबो बुंगोन गोलाव बाथ्रा बुंबाय माखासे बाथ्रा बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंब्ला गासैबो रायजो राजानिसिम बा गासैबो दैदेनगिरिनिसिम गासैबो दल संगठननिसिम क्षमा बा निमाहा बिनानै आंनि भिडिअखौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय जै बर' हारिनि